फुजा मेलाफोर बायदि मानसि जादों नै लोगोफोर अयथासार मानसि हनै नै नानियाबो बेरायफैदों जोंना नानि गराय गाखोनो मोनगोन हौनै सिख्लाफ्रा फटक लासावथारदों नै फुजा मेलाफोर बायदि बिराद मानसि जादों आरो दा नाइट प्रग्राम दं मोनायाव फैदो बयबो गिताश्री रामसियारि फैगोन ओमफ्राय सोर होनदोंमोनलाय ओइ बेनाराव दङ निफु फैगोन ने 6 जन सिंगार दं गासै दिनैनो निज्लागुरि निजिरा इक' टुरिजम पार्क एन्ड पिकनिक स्पट सान्तिपुराव फैबानो मोनसिगोन आरो सान्तिपुरनि सिदा सानजा आरो भुटान हाजोनि सेर सेर